दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। हाय फ्रेंड्स, वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल क्रिएटर देहा। दिनै आं जरखा आदब खालामनाय जादों माबोरै जों फेसबुकआव हरनाय MP3 खौ डाउनल'ड खालामनो हायो। बे आयदाखौ सासे सुबुङा सोंदोंमोन। बेखौ जों मेसेन्जार एबा फेसबुक एप्सआव डाउनल'ड खालामनो हाया, खोनासंनोल' हागोन। होनब्ला बिनि थाखाय नोंथाङा क्रोम ब्राउजार खुलि, बिनि उनाव गुगोलाव लांनानै सार्च खालाम फेसबुक। अब्ला फेसबुक पेज फैगोन। बिनि उनाव लगइन खालाम। जाय सुबुङा नोंनो मेसेजाव MP3 हरदों बेखौ सेलेक्ट खालामदो आरो MP3 खौ क्लिक खालामना होदो। बिनि उनाव गावनो हारसिंनो डाउनल'ड जागोन। दानिया नोंथाङा नायनो हागोन। होनबा नोंथाङा बुजिनो मोनबाय जानांगौ माबायदि डाउनल'ड खालामो बे आदबजों। आरो गुबुन मोनसे आदबा जाबाय माबोरै फेसबुक एकाउन्टखौ जों अरायनि थाखाय डिलीट खालामनो हायो। बे आयदानि थाखायबो दाखालि सासे सुबुङा आंनो फोरमायनायलाय आं बे आयदानि सायाव भिडिअ खालामनाय जाबाय। थारैनो फेसबुक एकाउन्टखौ डिलीट खालामनो हायो। मोनसे गोरलै आदब दङ, बेखौ खोन्थाग्रोनोसै आं। नाथाय बे आदबजों पारमानेन्टलि डिलीट जाया, बेखौ डिएक्टिभ खालामथ'नोल' हागोन। होनब्ला आं बे खामानिखौ खोन्थाग्रोनोसै। बेनि थाखाय नोंथाङा नोंथांनि फेसबुक एकाउन्ट लगइन खालामनानै लादो आरो बे मोनथाम लिंकखौ क्लिक खालाम। बिनि उनाव एकाउन्ट सेटिंआव लाबोबाव आरो बिनि सिङाव सिकिउरिटि दङ, बेखौ क्लिक खालाम। सिकिउरिटियाव क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि पेज नुनो मोनगोन आरो बेयाव डिएक्टिभ दङ, बेखौ क्लिक खालामबाव। नाथाय बियो रियेल आदब नङा, माखासे समनि थाखायल' डिलीट जानानै थागोन। जुदि नोंथाङा लगइन खालामफिनबानो नोंनि फेसबुक एकाउन्टआ गेवफिनगोन। डिएक्टिभ खालामनायनि उनाव नोंथाङा माखासे जाहोनखौ होनांगोन मानि थाखाय डिएक्टिभ खालामनो सानदों। I have a privacy concern। बेखौ क्लिक खालामब्ला डिएक्टिभ जानानै थागोन, नाथाय बेखौ नों लगइन खालामफिनबानो लगइन जाफिनगोन। अब्ला आं बेखौ आरोबाव लगइन खालामफिननोसै। बेबायदि आदबजों नोंथाङा 1 बोसोरनि उनावब्लाबो आरो 2 बोसोरनि उनावब्लाबो लगइन खालामफिननो हागोन। दा आं गुबै आदबखौ खोन्थानोसै माबोरै जों अरायनि थाखाय फेसबुक एकाउन्टखौ डिलीट खालामनो हागोन। सिगांनि बायदि बेयाव क्लिक खालाम। बिनि उनाव गाहायथिं बोख्लायबोबाय था। बेयाव मोनसे हेल्प सेन्टार नुगोन, बेयाव क्लिक खालामना हो। जेरै बे हेल्प सेन्टाराव क्लिक खालामगोन बेबायदिनो इन्टारफेस नुनो मोनगोन। बिनि उनाव नोंथाङा सार्च बाराव लिरनांगोन डिलीट फेसबुक एकाउन्ट। लिरनायनि उनाव सार्चआव क्लिक खालाम। जेरै सार्च खालामगोन बेबायदिनो अप्शन नुनो मोनगोन हाउ डु आइ पारमानेन्टलि डिलीट माय एकाउन्ट। बेखौ क्लिक खालाम। बिनि उनाव बेबायदि पेज नुनो मोनगोन। बे पेजआव डेस्कटप हेल्प नुगोन, बेखौ क्लिक खालामना होबावदो। आरोबाव बेबायदि पेज फैगोन। बिनि उनाव एसे गाहायाव बोख्लायबो आरो नोंथाङा बे लेट आस नो बे बाहागोखौ क्लिक खालामदो। बेखौ क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि फेसबुकनि पासवार्डखौ होनानै साबमिट खालाम। अब्ला आं साबमिट खालामबाय। नायदो बेयाव सेसन एक्सपायार फैबाय आरो बेखौ बिसोरो बुंबाय प्लिज लगइन एगेन। नाथाय गोसो होनो गोनां बाथ्रा, जुदि नोंथाङा बे डिलीट खालामनाय एकाउन्टखौ 14 साननि गेजेराव अपेन खालामब्ला एबा रिलगिन खालामफिनब्ला एकाउन्टआ जाफिनगोन आरो बे डिलीट खालामनाय एकाउन्टखौ 14 साननि गेजेराव अपेन खालामफिनाब्ला अरायनि थाखाय एबा पारमानेन्टलि डिलीट जागोन। बिनि आइडि आरो पासवार्डखौ मोनफिननाय नङा अरायनि थाखाय। गोजोन्थों लोगोफोर, भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, थारैनो लोगोफोरनो शेयार खालाम। जै बर' हारिनि जै बर' राव गेवलांथों।